साननैसो सिगां लैहोर लैहोर गयारिया मानसिफोर लानानै हाग्रा दानहैदों बेनि फोरमानखौ जों मोनबाय। लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बेनि फोरमानखौ दाखालिनो मोनखाबाय। आरो बिटिआरनि हाग्रा बिफाना बिथांमोननि सायाव केसबो होखाबाय। जों बेनि सायाव गोख्रों एक्शन लानाय जागोन आरो बिटिआरनि हाखौ रैखाथि होनो थाखाय नाजानायाव रावजोंबो कमप्रमाइज गैया। अलरेडी डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्शन लानाय जागोन। जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौनो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनो मोनबावनाय जायो। बिथाङा ओरैबायदि बुंबावदों दि बिपिएफआ साननो हागौ जोंनि सरकारा गोजोन सान्थि सरकार खुंबोबाय थानायखाय गावसोरनि बेरेखायै जेबो राहा लानाय नङा होनना। गोबां समाव जों जोंनि हारिनि माहारिनि थाखाय जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जों सिरियै दंमोन। नाथाय बे खेबाव जों रावखौबो निमाहा होनो हाया आरो कमप्रमाइज खालामनो हाया। जोंनि सरकारा सान्थियै नोजोर बोबाय थानायखाय बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्शन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारि बादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो खनसयै दङमोन। बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइज जाया आरो रावखौबो निमाहा होआ। बिनि सायाव जों एक्शन लागोन। बिपिएफ दोलोनि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसा नासयनाय गादबनाय आरो दावराव दावसि खालामग्रा आरो बिपिएफनि गोदोनि बेफोरबायदि आखुथायानो दाबो सोलिनो रोङाखै। मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों। बिपिएफनि गोदोनि बेफोरबायदि आखुथायानो दाबो सोलायनो रोङाखै। बेनिखायनो बिपिएफ दोलोआ इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' दैदेननाय गोजोन थासारि जौगाथाय आरो खौसेयै अनलायनानै थानाय सरकारखौ बिपिएफ दोलोआ गावसोरनि गुबुंले थासारिजों सुबुंफोरनि गेजेराव बांसावनो नाजागासिनो आरो बे नाजानायखौ जों हमदांनो हाजोबखाबाय होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जायो। बयनिबो गिबियाव रंजालि बैसागुनि हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आरो दिनै गोजोननाय मोनदों जोंनि सांबादिक लोगो नोंथांमोना दिनै फंनैसो बाथ्रा आंहा बुंनो गोनां दंखायोमोन जे साननैसो सिगां बिपिएफनि फुनजिलायनायावहाय बिपिएफनि इउथ सेलनि फुनजिलायनायावहाय बर'लेण्ड डिजिटेल नि फुनजिलायनायाव दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एगेन्सै उल्टापानि हालामाव जा जाथाय जानानै थांबाय जे गोजान जायगानिफ्राय मानसिफोर लिंहरहोनानै हाग्रा दानस्रां होनाय आरो बेखौ प्रटेक्शन होनायनि एगेन्स्टआव दा इलेक्शननि नाम लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय बेखौ दिनै दुलाराय रायजो राजाफ्रा मिथिखायो जे बिपिएफआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि इउपिपिएल सरकार बिटिआर सरकार बे सरकारनि मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों। आरो बिनिखायनो दिनै मोनसे बाथ्राखौ क्लियार होदों जे दानि एसे सिगांसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि जा हादानाव लिंहरजाब्रबनानै बिपिएफजों लिंहरजाब्रबनानै हाग्रा दाननायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो दिनै फोरमायनानै होबाय जे बर'लेण्ड डिजिटेला माबायदि जोंनि मिशन बैसुमुतिनि बेनारखौ सावनो थाखाय थुलुंगादोंमोन आरो बे मिशन बैसुमुतिनि बेनारखौ बर'लेण्ड डिजिटेलनिनो सांबादिकफ्रा लानानै थांदोंमोन। गतिके बिनि सायाव जों एक्शन लागोन। दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि प्रमानखौ दाखालिनो मोनखाबाय। अलरेडी डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्शन लानाय जागोन। जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा। साननो हागौ जे बिपिएफ सरकारा जोंनि सरकारा सान्थियै
नोजोर बोबाय थानायखाय बे बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्सन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारिबादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो धर्जयै दङमोन। बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइस जाया, रावखौबो निमाहा होआ, बिनि सायाव जों एक्सन लागोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।